फैगौ 5 आरो 6 बे बोहैथि दाननि जा साननै रिहेबिलिटेसन होनायनि जा मेगा प्रग्राम बे मेगा प्रग्रामावहाय बाहागो लागोन साफ्रोमबो जोंनि एक्स एनडिबि वर्कारफोरनिसिम मोनसे इनफरमेसन हरनाय जाबाय। टटेल एनडिबिएस नि बे फार्स्ट किस्ति बा फार्स्ट फेज 2774 रिहेबिलिटेसन पेकेजखौ मोननै थावनियाव जोङो होनाय जागोन गभर्नमेन्टनिफ्राय। बे 2774 निफ्राय 47P दङ, बाखि 2727 साया एनडिबिएस नि। दा मोनसे गुरै खावलायनाया बेनो, दिनै सरकारा रिहेबिलिटेसन पेकेजखौ होनायजों लोगोसे साफ्रोमबो जोंनि एनडिबि एक्स वर्कारफोर जायफ्रा दिनै बे फार्स्ट फेजआव मोनजेनगोन बिथांमोनखौ आं बिटिआर सरकारनि सासे सोद्रोमा जानानै आरो एक्स एनडिबि वर्कारनिबो सासे सोद्रोमा जानानै गुरैयै खावलायबाय, नोंथांमोना जाखिनि रांखौ मोनगोन बे रांखिनिखौ जेन मोजां खामानियाव बाहायो, गावनि न'खरजों जौगानायजों लोगोसे हारिनि जौगानाय, हादोरनि जौगानाय, हालामनि जौगानायखौ नोजोर होनानै जेन मोजाङै बाहायो बेखौसो आं गुरैयै खावलायदों। लोगोसे बेखौबो इनफरमेसन होफानाय जादों जायफ्रा बावैसोनो बा गाबोन आरो समफोरनि गेजेरजों 5 आरो 6 अक्ट'नि गेजेरावहाय जाय रिहेबिलिटेसन पेकेजखौ मोनगोन बिथांमोना लास्ट 6 मान्थनिफ्राय स्टाइपेन्ड हिसाबै हार्डकर केडारआ 6000 आरो सिम्पेथाइजारफ्रा 4000 खरै दानसेयावहाय स्टाइपेन्ड हिसाबै मोननाय जागोन। बेखिनि रांखौबो जेन मोजाङै बाहायो आं सरकारनि जानानै गुरैयै खावलायबाय। बेखिनियावनो मोनसे बाथ्राखौ दाजाबदेरनो गोनां जादों जे जोंनि गेजेराव गोबां एक्स एनडिबि वर्कारफोरा जायफ्रा थालांनाय बिथांमोना रांखौ मोननाय नंला होननानै गिदों आरो गोबां जोलैनि हांगारफोर बायदि माखासे मानसिफोरा जोंनि गेजेराव मिसआन्डारस्टेन्डिं लाबोनो थाखाय बायदिसिना ससियेल मिडियाफ्राव बायदिसिना हगारलागासिनो दङ। बेखौ नोंथांमोना रावबो दा फोथाय। थान्दै महरै आं बेखौसो बुंनो नागिरदों, जोंनि गेजेरावहाय एनडिबिएसआ 4203 सा जोङो जोंनि माबाखौ स्ट्रेंथखौ होनाय जादोंमोन। बेनि गेजेराव 85 साया हार्डकर केटेगरि हिसाबै थालांबावदोंमोन। बेखौ दाजाबनानै जोंनि गेजेराव 4288 सा जायो। बे 4288 सानिफ्राय 2727 साया 5 आरो 6 अक्ट'नि गेजेरावहाय मोनसिगोन। नंखायनो थालांनाय 1561 सा जायफोरा बिटिआर हालामजों लोगोसे आसामनि गुबुन गुबुन जिल्लायाव थानाय एक्स एनडिबि एस वर्कारफोर दङ, बिथांमोननि लिस्टआबो सेकेन्ड फेजआव हाबगोन। बे सेकेन्ड फेजआव हाबगोन लिस्टआ जोंनिया 1561 सा दङ, बिथांमोनाबो मोनगोन। बेखौ लानानै नोंथांमोना टेनसन जानो नाङा। माखासे टेकनिकेल प्रब्लेमा बेनो, सरकारा रिहेबिलिटेसन पेकेजखौ होनायनि सिगां स्क्रुटिनि खालामो, पुलिस भेरिफिकेसन खालामो। बेफोरनि थाखाय भेरिफाइ खालामनायनि उनाव थाना बा एसपि अफिसनिफ्राय मोनहैस'यैनि जाहोनाव एसे डिले जादों, बेनि टेकनिकेल प्रब्लेम। लोगोसे एनडिबिपि, एनडिबिआरडि, एनडिबिडि आरो थालांनाय जोंनि माखासे एनडिबि आगोलनि आइजो वर्कारफोर जायफोरा लिस्टआव थालांदोंमोन बिथांमोनखौबो आं मोनसे रोखा बुंनो नागिरदों। फैगौ सेकेन्ड फेजआव एनडिबिपिनिफ्राय 162 सा हाबगोन, एनडिबिआरडिनिफ्राय आंनि आखाइयाव होदोंमोन 184 सा। बे 184 सानि गेजेरावहाय बिथांमोननि जा होनांगौ माने जेनुइन डेटा, बे डेटाखौ होनो थाखाय आङो बिथांमोननिनो आगुनि दैदेनगिरि गाहाय नेहाथारि अनजालु बिथांखौबो खावलायगोन। बिथाङा डेटाफोरखौ मोजाङै होफिननो नांगौ होननानै मैया अफिसनिफ्राय मोनथिनाय लेखा बिथाङाबो होफिनगोन 184 साखौ। एनडिबिडिनिफ्राय आंनि आखाइयाव दंफैयोमोन 20 सा आरो गासै थालांबावदोंमोन जोंनियाव 28 सा एक्स एनडिबि माने आगुनि आइजोफोर, जाय आइजोफोरनि 28 सानि गेजेराव दा 3 अलरेडि लिस्टआव हाबखाबाय। बिनिनो 25 साया हाबबावनो गोनां दङ, बेखौ लानानैबो जोङो सावरायगोन। दा एनडिबिपि, आरडि आरो एनडिबिडि बेवहाय गासै ओमफ्राय जा 28 सानि 25 साया थाबावदों हिनजावसाफोर हिसाबै, बेफोरखौ लानानैबो सेकेन्ड फेजआव सोनो थाखाय गभर्नमेन्टआ दा जोंनो एसुरेन्स होदों। नंखायनो साफ्रोमबो जोंनि एनडिबि एक्स वर्कारफोरखौ धैर्य सहकारे बा धैर्यजों नेनानै थायो सेकेन्ड फेजनि थाखाय, बेखौसो आं खावलायदों। आं थोंजोङै बे मिडियानि थ्रुयैदि मोनसे बाथ्राखौ रोखा खालामहरनो नागिरबाय, जाय
मानसिफोरा NDB एक्स वर्कारफोरखौ लानानै दिनै पलिटिक्स खालामनो नागिरदों, जोलैनि हांगार महरै हारिनि जौगाथायनि बेरेखायै गसंदों। नोंथांमोना बेफोरबायदि हाबाफारिनिफ्राय बा खामानिनिफ्राय जानगारनानै था। नोंथांमोना गाव गावनि खहाजों लोगोसे हारिनि खहा आरो समाजनि खहाजों लोगोसे हादोरनि खहा लाबोनो नागिरदों। ओंखायनो बेफोरबायदि हाबाफारिनिफ्राय जानगारना थानो थाखाय आं बेक्तिगत भाबजों लोगोसे सरकारनि जानानैबो नोंथांमोनखौ हुमखि हरनाय जाबाय।